गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गोग्गो समाज दानो एबसुआ हाबाफारि लादों। बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय अक्सिगुरि दालाय आफाद आरो मंगलियान दालाय आफादाव आथिखालाव सोलिबाय थानाय समाज बेरेखा हाबा सोलिबाय थानाय थासारिखौ लानानै समाजारि सांग्रांथि सावरायनाय हाबाफारि लानाय जायो। अक्सिगुरि दालाय एबसुनि सावरायमेलाव मिरु एबसुनिफ्राय हारिमु नेथारि ससियेल इस्लारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाहैयो। लोगोसे चिरां जिल्ला एबसुनिफ्राय लोगो गाहाय नेथारि जयेन बसुमतारी आरो मंगलियान दालाय आफादाव चिरां जिल्ला एबसुनिफ्राय आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाहैयो। लोगोसे नेथारि दैथुन खुंगुर बसुमतारी आरो लोगो सोलोंथाइ नेथारि राजा बर' बिथांमोनाबो बाहागो लाहैनो हादोंमोन। फैगासिनो दङ हादोराव 2022 लकसभा बिसायख'थि। दानिफ्रायनो राजखान्थिनि बार बारदोंसै। राजखान्थि दोलोफ्रा गावजों गाव हाद्रि बाला सारलायनाय आरो सोंखारनाया गोख्रों जाबाय। बयबो राजखान्थि हान्जाफ्रा गावबा गाव दोलोनि गोख्रों खामानि मावगासिनो। बे समाव हादरनि गोजौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्टनि गागि बिजिरगिरि कपिल सिब्बालआ हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ थांखिनानै गोख्रों बेरेखा बिबुंथि होदों। गोजौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्टनि गागि बिजिरगिरि कपिल सिब्बालआ बुंदोंदि जुदि मदिखौ 2022 फेजेननो हायाब्ला हादराव बिसायख'थि जायाबो जानो हासिगौ होननानै बिथाङा गोख्रों बेरेखा बिबुंथि होदों। बेनिखायनो बिथाङा बेखौबो बुंदोंदि बेरेखा दोलोफ्रा खौसे जानानै मदिखौ जेरैखिजाया फेजेननांगौ होननानै, लोगोसे मदिखौ हिटलारि सासन खालामदों होननानै गोजौसिन बिजिरसालिनि गागि बिजिरगिरि कपिल सिब्बाल बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। एनआरएल CSR फान्डनिफ्राय क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनो दाखोर दाला रोगाग्रा भेन राननानै होदों। 1999 मायथाइयाव गलाघाट जिल्लायाव गायसनजानाय एनआरएलआ कर्परेट ससियेल रेसपन्सिबिलिटि सुंद'यै CSR फान्डनि गेजेरजों क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि सिङाव थानाय क'क्राझार नोगोराव दाखोर दालाफोरखौ रोगानानै गुबुन दाबसे जायगायाव गारहैनो खाबुनि थाखाय गंब्रै गारि भेन राननानै होदों। क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि मावखुलियाव खुंफुंनाय दाखोर दाला रोगाग्रा भेन राननाय हाबाफारियाव बाहागो लायो एनआरएलनि जेनेरेल मेनेजार SK कलिता, मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो मिउनिसिपेल बर्डनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। गुवाहाटी नोगोरमानि हान्था मेलानि थाखाय गोजोनथाव खौरां। गुवाहाटीनि लावसिन नीलाचल फ्लाइअभारखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवनानै होबाय। बे फ्लाइअभारनि लावथाइया 2.6 किल'मिटार। गुवाहाटीनि मालिगावआव गोदानै लुफुंजानाय नीलाचल फ्लाइअभारखौ रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय 30 आगस्तखालि बेखेवनानै होबाय। बे फ्लाइअभारखौ बार'लम्बक जालुकबारि लामानि ट्राफिकनि जेंनाखौ सुस्रांनो लुफुंनाय जादों। गिबि मन्त्रि बिथाङा बेखेवना हान्था मेलानि थाखाय मोनसे मोजां राहा आरो जौगाथाय फारसे आवगायबाय होननानै बुंथियो। जोबोद दुखुनि खौरां। अदालगुरिनि माजबाटआव दुखुनांथाव जाथाय। मैदेरनि गाग्लोबनायजों सानै बोराय बुरैनि जिउ खहा। आदार नागिरनानै हायेनाव फैनाय हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खहा बोराय बुरैनि। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय बोराय बुरैनि मुङा सोमेश्वर गयारि 77 बोसोर आरो बुरैनि मुङा बै गयारि 67 बोसोर। आसाम अरुणाचल सिमा ओनसोलनि माजबाट थानानि सिङाव थानाय सोनालि फारियाव बे दुखुनांथाव जाथाया जादों। जाथायथिलियाव माजबाट दख'रा हाग्रा खोन्दोनि मावख'गिरिया नुजाथिदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझाराव अल BTC अंगनाबाड़ी कर्मी आरो हेल्पारफोरनि नैथि बोसोरारि जथुम्मा। अंगनाबाड़ी कर्मी आरो हेल्पारफोरनि दाबि दावाफोरखौ सोरखारा थाबैनो सुस्रांनांगौनि दाबिजों गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। बिटिआरनि गाहाय सदर क'क्राझार नोगोराव थानाय प्रगति भवनाव अल BTC अंगनाबाड़ी कर्मी आरो हेल्पारफोरनि नैथि बोसोर जथुम्माजों लोब्बा लाखिनानै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो अदालगुरि जिल्लानि 3,000निबो बांसिन अंगनाबाड़ी कर्मी आरो हेल्पारफोरा खौसे गारांजों दान बान्था बारायनांगौ। सरकारा अंगनाबाड़ी कर्मी आरो हेल्पारफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांना होनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांदों। खौरांगिरिनि सिगाङाव अल BTC अंगनाबाड़ी कर्मी आरो हेल्पार गौथुमनि दैदेनगिरि बिना ब्रह्म आरो जयमती दास बिना बैस' बिथांमोना फोरमायदि फैगौ समाव प्रमद बर' दैदेननाय
बिटिआर सरकारा अंगनवाड़ी कर्मी आरो हेल्पारफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांना होआब्ला गोख्रों सोमावसारगोन होननानै हुमखि होयो बिथांमोना। बेंकआव रां बख'योब्ला नोंथांमोना बेसेबां सांग्रां? नोंथांमोननिसिम गेदेर सोंलु। जुदि सांग्रां नङाब्ला दिनैनिफ्राय नोंथांमोना सांग्रां जादो। क'क्राझार खरपारायाव थानाय मेन ब्रान्च एसबिआइआव हमनो मोन्दों फैसा लुट खालामग्रा सिखावखौ। एसबिआइनि साखाथियाव हमजायो सासे फैसा लुट खालामग्राया। फैसा लुट खालामग्राखौ क'क्राझार पुलिसा हमनानै लाबोयो। हमजानाय फैसा लुट खालामग्राखौ बिहारनि बिजय जादब होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। गोथार मन्दिर फरायसालियाव गेना खान्थिजों लोब्बा गोनां बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै एबसुआ फिन सोमावसारदों। प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जइन जाफिनबाय। लादु सिंहनि हेंथायै गोख्रों बिजाथि फोरमायदों एबसुआ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बान्जिनाव दिनै फुंबिलियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि लांगोनायाव खुगायाव गोसोम जि गाननानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा थाबैनो प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौनि दाबिजों 3 घन्टा खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। बिटिआर सोरखारनि माइनाव सोरां बिथांखिनि 25,000 रांनि चेक रानदों न'नि सेरफाङाव। बिटिआरनि दाब दाब बियाबाव माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 25,000 रांनि चेक राननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। मैया उदालगुरि जिल्लानि 33 नं न'नि सेरफां समस्तिनि सिङाव थानाय 130 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रांनि चेकखौ बिजेपि आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ जथायै रानना होदों। न'नि सेरफां ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि कृष्ण बाहादुर गिरिया आफाद सामलायनाय हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो बिजेपिनि एम सन्जीब ताती, इउपिपिएल माइनरिटि सेलनि आफादगिरि इसु बाली, बेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल बर', दोलोनि दैदेनगिरि लोगोसे बिजेपिनि मण्डल दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै चेक राननाय हाबाफारिखौ जाफुंसार होयो। लोगोसे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया गावनि आखाइजों चेकखौ राननानै होयो। गंथाम नखरा दैजों सिलिंखार जानांबाय। उदालगुरि जिल्ला गंगार हाजोनिफ्राय बोहैबोनाय न'नि दैसाया फुथियासाङाव थांलाय फैलाय खालामनाय लामाखौ खुरखानायजों लोगोसे गंथाम नखरखौ दैया सिलिंखार खालामलांबाय। बावैसो सिगां भाद्र मासनि जुब जुब अखा हानायाव गंगार हाजोनि सेराव थानाय फुथियासां साहा बागाननि 4 नं फुथियासां गामियाव थांनाय लोगोसे फुथियासां मडेल हाइ स्कुलाव थांलाय फैलाय खालामनाय लामाखौ खुरखालांजोब्बाय। लोगोसे आदिबासि फोलेरनि 3 नखरखौबो दैमानि दैया खुरखालांना आलाय सिलाय खालामलांबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' सावथुन मुलुगनि मोनसे गोजोनथाव खौरां फैगासिनो दङ। गोदान बर' सावथुन थैनि गाबआ थैनि गाब आबुं बर' सावथुननि ट्रेलारखौ फोसावबाय। थैनि गाब सावथुनाव फावगिरि महरै नुनो मोनगोन मस्क' प्रेक्टिकेल दांखोलोदो जुमब्रा हल' आरो गाहाय फावखुंगुर महरै नुनो मोनगोन मुंदांखा महरगिरिफोर राजिब अनसुमै मासुम, गम्बर जेसास कमलेश्वर, थरेन्द्र निर्मल, उदांस्रि बिथांमोनखौ नोंथांमोना नोंथांमोननि जायगायाव दिन्थिहैनो थाखाय जगाजग खालामनो हागोन 7086867835 आरो 6001128157 मबाइल नाम्बाराव। खारनानै बै गोथौ लैथोआव बुसोमहैयो। अख्रां सौसि सौसि बिरबायग्रा बे नोंनि गोसोआ बे गांसोबारिनि लामाजों बोरै थाबायनो रोंनो? सनाथियावसो ओंखाम जानायनि सिमां जोंहा मालाबाबो गैफेरा आरो दिनैबो बे सिमाङा जोंजों थानाय नङा। नोंनि नोंफाया बोरलाथिं गावहरनाय बायदिसो जेरै गावहरो सिदा थांखायो। खेंखेंखेंनि आंजों सोलिया मोनथिबाय। आरो आंनि बे कन्डिसनखौ बिसोर मिथियो। नैबे सिंनि कन्डिसनखौ बादामालिफ्रा जे जिलांजोब्बाय बेफोरखौ मिथियो बिसोरो। आंदि मा जानानै थादों। आरो बुजियाखैबा नोंसोरबो बुजिनो नाजा। मानोना जोङो मानसिसो। जोंनि थैनि गाबा रोखोमसेयानो। बिरिद' नों आंनि फिसाखौ मानो बिदि खालामखो? सोर दङ नोंहा बे जिउआव? जायफोरनि गोसोनि साननायाव मैला सिथाबनानै थायो बेलाय बहा होनो? मा सोमखोरनि आखाइखौ सिफायनो? ओइ सेंग्रा थोलै नों बबेनि एसेबां दुथां हा? 10,000, 20,000, 30,000 बेसेबां नांगौ बुं।
आंनि आइया बेजों खारफालांनांगौबा आंखौलाय मानियालै आफा गासिबो मानसिनि थैनि गाबा रोखोमसेयानो आरो नों बेखौ मिथिनानै ला गोरिब मानसिनि आखाइजों सोबा जानांगौब्ला नोंनि हाथाया थाइसेबो थानाय नङा मिथिबाय